डॉक्टर कमल कुमार ब्रह्म सार लोगोसे डॉक्टर गनन ब्रह्म सार आरो जोंनिनो हांख्रायजा आलासि सारमोन दंफैबावो दा सिगां जोंनि बर' फरायसा थुनलाइयारिखौ मेदामखौ बिर होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनिनो सिगांनि फर्मार सानसोरां लोगो बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय जाबाय। मेथाइ रोजाबगिरिफोरा रेडि जाबायना? नाथाय आं एसे लेटसो फैबावदों आरो अब्लाबो माने रेडिखौ फरायसाफोरखौ बुंदों बे टाइमा बारा जायो सारमोनहाबो दंफैखायो दखानावसो जिरायनानै दङ सुखिदारफ्राबो रावबो थालाखौ होफैयाखै आङो बुंबाय हेडमेनखौ ओमफ्राय गस्लाफोरखौ बुंबाय आङो ओमफ्राय लाबोबाय साबिखौ दोननानै फैबाय सारमोनहा थाङै थाङै नै दा जोंहा गुरिनायानो जानो थांगासिनो दङ। आंनि मुङा मुस्रि नरुन केरकातारि आं सालबारि कलेज सालबारिनिफ्राय फैदों। दिनैनि बे बाथ्रा दान्थेलायनाय आयदानि भिडिअ मार्क मोना मोनो दामनाबो मोसानो हागोन जोंनि सालबारि कलेजनि देमसि मोसानायनि दामजु दामगिरि बिथांमोन नै बिथांमोनानो बिथांमोननि जोबोर खस्थ' खालामनायजों मोसागोन। तबलाखौ दामगोन सोर? तबलाखौ दामगोन जोंहा सोर दामगोन तबलाखौ? मिथिंगा नङा सोरां देउरि जोंहा मिथिंगा मेथाइ रोजाबगिरि मेल भार्जन लोगोसे फिमेल दामगोन सुस्मिता हारमनियाम थुंग्रि आरो सिफुङा मा नाममोन आकाश आरो जोंहा दामगोन सिं सिं दामग्राखौ दामगोन आफा सिगुन आरो जोंहा जाबस्रिंखौ दामगोन मिस्टार सुगेश नार्जारि सिगुन राजा निकनेमा सिगुन राजा बिथांमोनानो मोसागिरि जोंनि कलेजनि बादायगिरि रुपथन आरो मा नाममोन बिनिता नै जोंहा दा बयबो एक्साइटेड बुंदोंमोन आरो फुङाव बेखौनो आं बुंबाय माने उन्दुनो उसुबिदा मोनो होननानै जिहेतु साननैनि प्रग्राम बेहायथ' गोबां हाबाफारि बे समजों लोगोसे खारफानांगौ बे असम्भब नङा माने 1 घन्टाबाबो लेट जायो